आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव मैया बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बाथौ, जोंनि काउन्सिल आरो गोबां जोंनि आफादफोरनि नुजाथिनायाव मैया गिबि खेब बागुरुम्बाखौ जि मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनाय बिनि फार्स्ट मिटिंआ मैया जालांदों। बिनि उनाव बागुरुम्बानि एक्सपार्ट जायफोर दङ बा बे मोसानायनि एक्सपार्टफोरखौ सायख'नाय जागोन आरो बिथांमोना माखासे मास्टार ट्रेनार बिथांमोना आरोबाव सायख'गोन। बे हिसाबै जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव, बड'लेण्डल' नङा आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि जिखिनि मोसागिरिफोर दङ बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय, बिथांमोनखौ अर्गेनाइज खालामनाय बे हाबाफारिफोरखौ दानिफ्रायनो मावलांगोन आरो फैगौ नभेम्बर दाननि 22 अक्ट'नि सिगाङावनो बे हाबाफारिखौ लानो थाखाय थिग खालामनाय जादों। दा नंखायनो आं जोंनि माहारि आफादफ्रा बयबो हारिमुनि फारसे सांग्रां आरो जों मोननै काउन्सिल, बड'लेण्ड काउन्सिल आरो बर' कसारि काउन्सिल, बे मोननै काउन्सिलाबो बेवहाय जोङो पुरा मदद होगोन। आं मिजिंथिदों जे गोदो गोदायनिफ्राय जोंनि आगुनि जेनेरेशन्सफ्रा जोंनि हारिमुखौ फोथांनो जेरैबायदि खस्थ' खालामबोबाय, जेरैबायदि सेक्रिफाइस खालामबोबाय, दिनै बर' हारिमुवा सारा भारतआवनो बयजोंबो सिनायजानाय जाबाय आरो मुलुगनि गोबां मानसियानो दिनै बर' हारिमुखौ मोजां मोनो एबा सिनायो आरो बेखौ बाख्नायो। दा नंखायनो आथिखालाव जोंनि बर' फिसाफोरनि बेयो बिबान, जोंनि सरकारनि बिबान, जोंनि माहारि आफादनि बिबान जे बे हारिमुखौ मुलुगाव आरोबाव मुंदांखा खालामनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। दा बे हिसाबै फैगौ नभेम्बर दानाव जानो गोनां बागुरुम्बा जि मोसानाय गुवाहाटीनि हरुसजाय स्टेडियामाव, बेनि थाखाय जोङो पुरा प्रिपारेसनखौ खालामगोन आरो बयबो बेवहाय बाहागो लागोन, आङो बेखौ मिजिंथिदों।